नैबे बेरामखौ फाहामथाय होनायाव मेन रल नैबेनो लादों दायथ'। जोङो सोमदोन ब्रादारखौनो जोङो धन्यबाद होनांगोन सिगांग्रोआव। बे भिडिअखौ जोंनि मानगोनां BTR नि चिफ कुमार बरुवा बे भिडिअखौ मोनहैनाय जादों। दा माबायदि मोनखो? मोजां मोनसै ना? खुलुमबाय लोगोफोर, भिडिअखौ आंनो जागायबाय दा बङाइगावनिफ्राय। दा बङाइगाव टु गुवाहाटी जागोन जर्निया। दा नोंथांमोना मिथिबाय बै समाव आं आपडेट होबाय थानाय सासे सुबुं दुखुथिया बेमारि सुजुता बसुमतारी, जाय किडनिनि प्रब्लेम आरो बिमायाबो खानि। दा नैबे बिथांजोखौहाय बिराद सेस्था खालामै ट्रिटमेन्ट मोजां होनो हाया जादोंमोन। नाथाय दा गुवाहाटीयाव GMCH आव BTR गभर्नमेन्टनि हेफाजाबजोंहाय माने बिथांमोनहा बे हस्पिटालसिम सौहैनो आरो बेयावनि माखासे जानाय लोंनाय थानाय बायदि बायदि खरसफोरनि थाखाय बिथांमोनहा जेबो राहा गैया जादोंमोन। बिथांजोआ दा मोजाङाव फैबाय। दा बिथांजोखौ दिनै रिलिज खालामनो थांगासिनो दं। बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। जों स्टार्ट खालामबाय नैबेनिफ्राय आरो जोङो आदा जनि दङ नै, ओमफ्राय ब्रादार उत्तम नै। दा बिथांमोननि गोसो होनायावनो नैबे बिथांजोआ माने मोजाङाव फैबाय। दा जोङो साथाम थांगासिनो दं with this bolero. Let's go Gauhati. गोबाङा कमेन्ट खालामनानै बुंहरनो मानो नेगेटिभखौल' दिन्थियो, पजिटिभखौ मानो दिन्थिया होननानै। दा दिनैहाय आं मोजां मोनसे BTR गभर्नमेन्टनि आखायाव लानाय पजिटिभ मोनसे खामानि, ओनसोलखौ सिबिनाय, नैबेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दं। दा नोंथांमोनखौ मोजाङै बुजिहोनो थाखाय आं नोंथांमोननो नैबे सिगांनि भिडिअखौ सुंद'यै दिन्थिग्रोनि। संसाराव थांनानै आसा दङ जाहाथे बिमाखौ खानि हिसाबै आबार लानो थाथों आंनि फिसाबो संसाराव। फिसा थैयैनि जाहोनाव आंखौहाय हस्पिटालनिफ्राय फिदिंनानै लाबोफिननांगौ जादों। जोंनि BTR सरकारखौबो खावलायो आं। Yes, BTR सरकारखौ खावलायनाय बादिनो नैबे बिथांजोखौ BTR सरकारा दायथ' लानानै बिथांमोननि थांनाय फैनाय खरस आरो A to Z दोनलांनाय लाबोफिननाय हेफाजाब होनानै दिनैहाय बिथांजोखौ रिलिज खालामनो थांगासिनो दं माने लोगोफोर जों मोननायसै नै गुवाहाटी। दा मोनबाय जोङो सराय। इस्लारि बेयो माने बेयो दाख्लै लाबोजेननायनिफ्रायनो बेयो दङ। बेयाव थाफानानै बिराद हेल्प खालामबाय, खारन बिसोरथ' इसेबां रोङा न'खरनि मानसिफ्रा। ओमफ्राय दा माबायदि इमप्रुभ जाखो? इमप्रुभ माने 90% इमप्रुभ जाबाय। जोङो सफैबाय नैबे GMCH हस्पिटाल सिङावहाय, गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटाल सिङाव जों हाबबाय। नैबे सुपार स्पेशलिटी डिपार्टमेन्ट साइनाव दंफैयो नैबे बिल्डिंआव। दा जों थांनानै रायलायसिगोन, रिलिज खालामसिगोन, थांसिगोन आरो माबायदि जाखो बेखौ नोंथांमोना मिथिसिगोन आरो। दा नायदोनै लोगोफोर, बेनो जादों सुजुता बसुमतारीया, जाय बिथांजोआ थांनानै थानो आफसुस एबा गावखौनो माने गिनाय दङमोन, गाव माबोरै फाहामथाय मोननो हागोन होननानै। दा नायदो नै बेनि अबस्था नै, दा एसेब्लाबो मोजां फैबाय आरो दा बिथांजोखौहाय जोङो रिलिज खालामनानै लानानै थांसिगोन दा गासैबो। आरो डिस्चार्जनि जेसेबां फर्मालिटिसफोर बेयो जोबजोब्बाय। दा जोङो ओंखारलांसिगोन नैबे हस्पिटालनिफ्राय। दा नोंथांमोना नायलांदो आरो माखासे जोबनायनि इम्परटेन्ट खोथाफोरखौ नोंथांमोना खोनासंलांदो।
बेखौहाय रिलिज खालामबाय एबा बख'नानै लाबोबाय गावनि हस्पिटालनि बिसनानिफ्राय दा नैबे सुजुता बसुमतारिया माबोरै बेबायदि ट्रिटमेन्टखौ बेसिम लाफैनो हाखो एबा माबोरै बेबायदि ट्रिटमेन्ट मोनफैखो दिनैसिमाव बेखौहाय नोंथांमोननो आं फोरमायनो थांगासिनो दं बेवहाय सोर हेफाजाब होदों दा जोङो सिगाङावनो बुंनांगोन नैबे आंनावथ' फार्स्टआवनो नैबे आदा जनि नार्जारियासो आंखौ कन्टेक्ट खालामग्रोदों बेनिफ्राय बियो माबोरै बबेनिफ्राय कन्टेक्ट खालामनानै जगाजग खालामनो होखो नैबे बेमारिखौ अनखांनाया फैखो बेखौ नैबे आदा जनिया एसे बुंग्रोनानै होदो सिगाङाव सोमदोन फंबायखौनो आं हामलायथि बावनो सानो माने बे खेथ्रआव बिनानावखौ लाबोना बहाय देहा फाहामसालियाव लाबोनो थाखाय बयनिफ्रायबो कन्ट्रिबिउसन दं बुंनो थाङोबा जेब्लानाखि सोमदोन फंबाया भिडिअ खालामो बिनानावनि सायाव बे माने देहा फाहामसालियाव लाबोनो थाखाय माने उसुबिदा बेफोरखौहाय फोरमायना होदोंमोन बे भिडिअखौ जोंनि दानि प्रेजेन्ट मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बे भिडिअखौ मोनहैनाय जादों बेनि उनावहाय बिथां सारा उथुम बर' जोंनि फंबाय जाय मानसिया जोंखौ अलवेज हेफाजाब होबाय थायो बिनो भिडिअखौ हरदों बियो आंनाव हरदों ओमफ्राय आं नोंनाव सोंहरनाय जादों आरो दा सारा होनदों बे बिनानावा माब्रै दं बिनि देहा फाहामसालिनि थाखायहाय मा राहा लाजाथावथाव बेखौ सोंहरनाय जादों कन्टेक्ट खालामबाय ओमफ्राय बेनो बेफोरबायदि माने खाबुखौहाय जों मोननाय जादों बिनानावनि थाखाय आरोखि ना सिगांथ' बहुत हस्पिटालाव लांदोंमोन खिन्थु एफाग्राब माबा कियर जाबोआखै बुस्थुआ बेनिखायनो सेकेन्ड टाइम जिथु नोंनि भिडिअखौ नुबावदों जोंनाव एसे नांदों बिखायाव स्पेसियेलि नोंनि थाखायनो बुंनो थाङोब्ला नोंखौसो हामबाय होनांगौ जों जितु नोंनि जितु भिडिअफ्रा एकदमबारे माने जेनिउन इस्युखौ लानानै रेस्ट खालामनाय जायो ना बेफोरखौ माने आरो बिथांखौनो नोंखौनो माने बहुत हामबाय होयो आङो आरो बेजों लोगोसे थाफाफैदों नै बिलियाम फंबाय बेलाय नैबे बिराद खस्थ' खालामफादों बियो आरो जों आसा खालामो बिनानावा माने थाबैनो रिकभार जागोन माने बहुत प्रसेसआनो जाबाय बिनि देहायाव एसे माने डेभेलपमेन्ट जाबाय बुंनो थाङोब्ला माने जिहेतु डक्टरा जों गाइडलाइन्स हरदों बेखौहाय मुलि जानो मानो जों सानो नै बेफोरखौ जाजोबनानै कर्सखौ कमप्लिट खालामनानै मोजाङाव फैगोन आरोखि ना दा सम बुंनो थाङोब्ला 90%सोआ इमप्रुभ जानानै दं जाहाथे बेफोर कर्सखौ फोजोबोब्ला मोजां जानानै फैगोन दा फंबाय उथुम दं नैबे ब्रादार उथम बर' माने इउपिपिएल पार्टिनि सेन्ट्रेलनि वार्कार दा बिथांहा बेवहाय गोबां माने मेन रलखौहाय नैबे बिदानखौ फाहामथाय होनायाव मेन रल नैबेनो लादों दायथ' जायखिजाया बेनो जोङो ब्रादार जनि होननाय बायदि जोङो सोमदोन ब्रादारखौनो जोङो धन्यबाद होनांगोन सिगांग्रोआव थेंक इउ फार्स्टआवहाय जोङो सोमदोनखौनो धन्यबाद होनांगोन मानोना सोमदोननि भिडिअनि गेजेरजोंनो बे बुस्थुआ जेनेबा मानसिफोरा नुदों बा बे भिडिअआ जोंनि चिफ सारसिम सहैदों ओमफ्राय मानगोनां चिफ सारा जोंखौहाय बिथोन होनाय हिसाबै जोङो एकदम जेसेबां हायो थाबैनो जों GMCH आव एडमिट खालामदों दिनैनिफ्राय एराउन्ड 15 दिन सिगां बिथांखौ बेहाय एडमिट खालामनाय जादोंमोन हरजों हर लाबोनाय जादोंमोन फैनानै एडमिट खालामनायनि उनावहाय जोङो फारियैहाय गेजेर जों खबर लाबाय थानायबो जादों बेहाय जोंनि ब्रादार बिलियामा थाफाबाय थादों कमप्लिट ट्रिटमेन्टआ मोनसे मोजां जि मोनसे प्रसेस दङ GMCH आव बे प्रसेसनि गेजेरजोंनो जायै दिनैहाय बिथाङा बेनिफ्राय रिलिज मोननो थांगासिनो दङ थेवबो कमप्लिट ट्रिटमेन्टआ जोबाखै माखासे दंबावो फैनानै चेक खालामबावनांगोन आपातत दा जोङो बेखौ बिथांखौ न'आव लांनो हासिगोन आरो जों बेखौनो बुंनो नागिरगोन दि जेनेबा जोंबो गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों दि सोरबा बिदि बेमारि मानसिखौ जोङो हेफाजाब होनो हानानै दिनै मोजां फारसे जों लांनो हानाया जों बिराद गोजोननाय मोन्दों बेनो थेंक इउ ब्रादार दानिया नैबेयाव सोंदिनि जोङो बेमारिनावनो जोङो एसे सोंदिनि दा माबायदि मोनखो मोजां मोनसै ना दाथ' नै बेबायदि हारसिं गसंनो थाबायनोथ' बै समाव हाखायानोमोन नोंथांमोनाबो नुदों दा बेबायदि अबस्थायाव फैबाय नै दा सिंनि ट्रिटमेन्टखौ बानायजोब्बाय दा आस्तेयै जानायजों डेभेलप जालांसिगोन होननानै डक्टरा फोरमायबाय बेनिफ्राय मोजाङै जोंने नैबे गार्जियन बिथाङा बुंबावगोन दा मा बुंनो सानो बे समाव आं बाख्नायनांगौ गोनाङा बेनो आं जाय इउटुबार जावैसो बेखौनो आं बाख्नायग्रोनो गोसोआव दङ आं बिनि अननायाव बिनि दैदेननायाव बिनि अनेक रोखोम फावथिना खालामनानै आंखौहाय गोजानाव दैथायहरनायाव आं दा मोजां सिकित्सा मोनबाय आरो गोबां रायजोफोरनि अननायाव आं दा गोबां अननायजोंहाय आं दा फिसाखौबो गोथाङै महरै लाखिनो हानाय जाबाय आं गोबां रायजो राजाखौ आं मा होननानै आं साबायखर बावहरनो हाबावनो
बावनानै बुंनानै फोजोबनो हायि जाबाय दा जोंनि बे जायगायावहाय जोंनि दानि बिटिसि माबा BTR गोदान सरकारनि अननायाव दा बेयाव बे गुवाहाटी मेडिकेलाव लाबोनानै जोंखौहाय सिकित्सा खालामबाय आरो हामबायबो दा आरो नै जोंखौ लांनोबो फैबावबाय आरो उननि ट्रिटमेन्टआव आंखौ लांफैबावगोन लायबावगोन बिनिबो खोथा होबाय सारमोना आंनि बुंनांगौआ दा बेनोसै माने लोगोफोर आंनिफ्राय बेनोल' नङा दा नोंथांमोन बयखौबो आङो जोबोद साबायखर बावदों आरो नोंथांमोना गोबां सोरबा डनेशनबो हरदों आरो भिडिअखौ गोबां शेयार खालामनानै होदों गोसार होदों जेरै नोंथांमोना गोसार होनाय बायदियैनो BTRनि बिथांनिसिम सौहैनानै बे बिथांजोआ दिनैहाय बे हेफाजाबखौ मोननो हाबाय बिनि थांनाय फैनाय जानाय लोंनाय 15 डेजनि ट्रिटमेन्ट मोननानै आरोबाव बियो फैफिनबावनो गोनां बेफोर गासैखौबो दायित्व लागासिनो दं आरो दायित्व लालांगोनखौ आं मिजिंथिदों दा एसेब्लाबो गोजोननाय मोनदों लोगोफोर सासे बेबायदि नांगौ समाव हेफाजाब होनो हानायखौ होनो हानानैहाय आरो लोगोफोर स' भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर उननि भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय किप सापर्टिं